खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आथिखालाव सोलिबाय थानाय भारतारि सुबुं सानखो 2027 आव दुलाराय बाथौ गौथुम आरो बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा बर' सुबुंफोरखौ जायखि जेरावखि धोरोमाव थायाथों मानो बाथौइज्म लिरनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय बेखौ लानानै बर'फोरनि गेजेराव दासिमबो गोबां दान्थे बिदान्थे सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव सुबुं सानखो 2027 आव बाथौइज्म लिरनो खावलायनायखौ लानानै मैयानि सानाव नेशनेल बर' खृष्टान काउन्सिलआ बाथौइज्म लिरनो हानाय नङा होननानै खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होबाय। बेखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। गसाइगावआव सासे सिनायनो हायै आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला कक्राझार जिल्ला गसाइगावनि तुलसीबिल फुमखा दालां सिङाव सासे सिनायनो हायै आइजोनि गोथै सह'खौ बस्था सिङाव सोनानै खाथुमनानै दोननाय सेवहांनाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाय जादों। जायगानि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला नालानिफ्राय फैनाय गेसाव मोनामनायखौ लानानै सन्देह खालामनानै नायनायनि उनाव बे सेवहांनाय आइजोनि गोथै सह'खौ नुनो मोननाय जायो। गोथैखौ नुनायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनाय खामानिखौ जागायजेनो। जाथायखौ लानानै ओनसोलाव मोनसे समखिखांनाय थासारि सोमजिदों आरो आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हानायनि उनाव बिनि सिनायथि आरो थैनायनि गुबै जाहोननि आन्दोआव मा दं बेखौ नायबिजिरनाया जागायगासिनो दङ, नाथाय रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। अरुणाचलनि उदखारिफ्रा गुलि गावनायनि जाहोनाव आसामनि सा 8 सुबुंफोरा जोखोम जादों। खौरां मोननाय बादिब्ला आसाम अरुणाचल सिमानि मिंमां बटदिदाव गुलि गावनाय जाथाय जादों। अरुणाचलनि सुबुंफोरा सिमा बारनानै आयेन बेरेखा हा दखल खालामनो नाजानायखौ लानानै आसामनि सुबुंफोरा बिसोरखौ हेंथा होदोंमोन, नाथाय बे हेंथा होनाय समावनो बे गुलि गावनाय जाथाया जादों। गावसोरखौ हेंथा होनायखौ लानानै नारा-नाथा जानायनि उनाव उननि समाव आसामनि सा 8 सुबुंफोरनाव थांखिनानै गुलि गावदों, जेराव गुलि नांजानानै सन्जय तायुं, दुर्गेश्वर पाटर, रहित दले, नागराज दले, पामे पेगु, उत्पल दले, जान दल, बिदेश्वर पाति गासै सा 8 आसामनि सुबुंफोरा जोखोम जादों। बलबमाव थांनानै सासे आइजोनि अबथिरायै जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कथियातुली रेंबेंनि बलबमनिफ्राय गिदिंनानै फैफिननाय समावनो नगाव जिल्लानि रांलु 11 माइलाव जाब्रबथायजों बाइकनिफ्राय गोग्लैनानै उनथिंनिफ्राय फैनाय गंसे कन्टेनारआ सौख्लायनायनि जाहोनाव सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय आइजोखौ परिस्मिता दास होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानायनि उनाव पुलिसआ जायगायाव सौहैनानै आइजोनि गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बेनि अनगायैबो बेराफारसेथिं बलबम फालिनायनि मुङाव सिबियारिफोरा जौ लोंनाय, लामाजों थांनाय सुबुंफोरनाव जौ सारलानानै होनाय आरो गारि सायाव गोबारै मेथाइ दामखावनानै मोसालाबायनायनि गोख्रों अजदखौ दैखांदों। बलबम सिबिनायनि मुङै बेबादि रायजो राजाफ्रा गनायजाथावै खामानि मावनायखौ बे बिथिङाव खुंथायखौ राहा लानो थाखाय दाबि खालामदों गुवाहाटि जुब मन्चनिफ्राय। नंखाय खौरांखौ समाजारि बिजोङाव फोसावनायखौ लानानै सानै खौरांगिरिखौ एरेस्ट खालामदों पुलिसआ। फोसावनाय बादिब्ला बे हमजानाय सानै खौरांगिरिया मन्त्रि पीयूष हाजरिकानि मुंखौ सरजाबफानानै नंखाय रादाब फोसावनानै होदोंमोन। नंखाय रादाब फोसावनायनि उनाव निमाहा बिदोंमोनब्लाबो बिसोर सानैखौ रेहाय होआखै मन्त्रि पीयूष हाजरिकाया। हमजानाय सानै खौरांगिरिखौ आनजाद आली आहमेद आरो गुबुन सासेखौ हाबिजुल रहमान होननानै सिनायथिनो हादों। बिसोर सानैखौ पुलिसआ चिरांनि काजलगावनिफ्राय एरेस्ट खालामनाय जादों आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानै खौरांगिरिखौ बड'लेण्ड टाइम्स निउज पर्टेलनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बायहाटा सारियालिनि मान्दाकाटा सिमलिबारियाव बायहाटा पुलिसआ सेबनानै गोबां बिबांनि मोसौ बेदरफोरखौ बोखांनो हादों। रङिया साब डिस्ट्रिक्टनि पुलिस बेंगिरि बिस्वजित डेका आरो बायहाटा सारियालि थानानि आइसिनि दैदेननायाव सेबनाय समाव गोबां बिबांनि मोसौ बेदरजों लोगोसे बुथारनो लाबोनाय 100निबो बांसिन मोसौखौ हमनो हादों। मेहबुब आली आरो मेहताब आलीनि न'आव आयेन बेरेखायै मोसौ बेदरनि फालांगि खालामनाय जायगाखौ पुलिसआ सिलिंखार खालामदों। गुबुन फारसेथिं दरं जिल्लानि गुबुन सासे रुहुल आमिन मुंनि मोसौ फालांगिरियाबो खारखोमादों होननानै मिथिहोदों पुलिसआ। रेलवे पुलिसआ बदरपुर रेल स्टेशननिफ्राय आयेन बेरेखा गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। गंसे 15610 साइरं गुवाहाटी एक्सप्रेसनिफ्राय 5 टेब्लेट कौटि रांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै आनसार आली आरो लाल उयामपुजा मुंनि सानै फालांगिरिखौबो एरेस्ट खालामनो हादों। नेशनेल बर' खृष्टान काउन्सिलनिफ्राय मोनसे रोखा खालामनानै होदों जे फैबाय थानाय सेन्सासआव बाथौइज्म लिरा बेखौ जोङो जेबो बुंनांगौ गैया आरो बे बुंनाय माने बाथौ धोरोमखौ दिनै नेवसिगारनाय आरो बर' माहारिनि गेजेराव मोनसे डिबेट लाबोबाय थानायनि बाथ्राखौसो फोरमायनाय जादों। मानो होनबा साननैसो आवगाय बर'निनो जोंनि केबिनेट मिनिस्टार बिस्वजित दैमारि बिथांखौबो लानानै गोबां बाथ्रा ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे खालामबाय आरो जोंनि गेजेराव जे गोबां दिनै माहारिनि आरो जनगोष्ठीफोरखौ मोनसे इउनिटि खालामनानै दिनै
थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय बे गोबां सम दिनै गोबां बोसोर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबोबाय मानव गेदेर आदित्य खाख्लारि बिथांखौबो गोबां बाथ्रा जोङो दान्थे बिदिन्थि बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा मोजां बाथ्राखौ बुंदोंमोन।